जाखिनि खामायदोंमोन आंनि फंबायखौ आं नायजोबदों बिमा बिफायाबो गैया बिमा बिफायाबो जाखिनि हा दङ फंबाय सानैल' फाननानै नायजोब्बाय दा आंनि थाखाय रावबो नायग्रा गैया फंबायमोन खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दं दा बिएम सोदोब चेनेल आंनि मुङा श्री प्रकाश नार्जारी आं इउटुबार हिसाबै माखासे गोबां खामानि मावबोयो नोंथांमोना नुबोगासिनो दं दिनै आं बेनि बेलायाव 2025 मायथाइयाव फार्स्ट टाइम आं बे खामानिखौ स्टार्ट खालामफिननो थांगासिनो दंलायो दिनै जि मोनसे जाथाय जादों नैबे मादैहा बे मादैहानि जि जाथाय बेखौ खोनानानै आं गोबां दुखु मोनदों गोबां बुंस' हायै दुखु नांनानै दं आंनाव दा बे जाथाया दिनै आङो बेयाव फैनाय जायगाया जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गेट नङा होनबा मादै ओमफ्राय आरो समायना गामि ना औ नोगोर समायना नोगोर बेवहाय बिएसएफ बा आर्मि केम्प खाथि दं दे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मादैया आंखौ खुथार माखासे बाथ्राफोरखौ खोन्थाहरदों बेखौ खोनानानै आंनि गोसोआ गोबां दुखु मोनदों मानगोनां रायजो राजाफोर दिनै मादैनि हौवा दंमोनब्लाबो हौवा गैयै बायदि जाना दङ गथ' सानै दङ बेहा गोबां गिदिर खैफोदाव गोग्लैना दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो बे गोदान बोसोरनि 1 जानुवारि नैबे फार्स्ट मान्थ एबा 9 जानुवारि अक्ट'आव बेवहाय जि मोनसे नैबे भिडिअखौ बानायफैदों बे भिडिअ बानायखौ नोंथांमोना अननानै नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होगोन बेखौ आं मिजिंथियो जोबजासिम भिडिअखौ नायगोन आरो फेमिलिफोरनो बे बाथ्राखौ फोरमायना होगोन जाहाथे बिथांमोना बिनि सायाव मा सानो बेखौ आङो नोंथांमोननि आखायाव हगारना होबाय मादैखौ आं गिबियाव बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय मादै आं हमनानै लागोन दे नोंनि नामा मा नाम मादै आंनि नामा सिथा बसुमतारी औ ओरैनो एक्जेक्टलि गामिया एकदम आंनि गामि जन्म गामिथारा नारेंगुरि खुंग्रि औ बोसोरसेनि बारबाय दा बोसोरनैयानो नै जागासिनो जानुवारि फेब्रुवारि फैबानो आङो बोसोरनैयानो जानोसै आं बिराद खैफोदाव गोलैनानै दं आरो बेबायदि सिगां समाव आङो गोरा खिबाय थादोंमोन आरो बेनि सायाव आरो आङो मुलिबो जादोंमोन मोजां जायासै बुरै जानानै आरो अजानिबो आं मुलि जादों बेबो जायासै ओमफ्राय बेनिफ्राय आरो बांसिन फैबाय खिबाय थाबाय ओमफ्राय ओरै सिनस्रि साजोब्बाय बिदि सिनस्रि सायै सानानै आङो जेबो खेल लायासै फिसाफोरनोबो फैसा नांगौ गासिबो नांगौ नालाय आंनि जानायखौ लानानै आं खामानि मावगासिनो आरो आंनि फिसा सानैखौ बोरै फेदेरनो होननानै दा बिदियावनो आंनि बेमारा बारा जालांबाय गासिबो दा केन्साराव दङ आंनि बेमारा बे भाइरासनि बेमारानो आंनि बेमारा गासिबो मा जालांदों उदै साया गासिबो साजोबो दा आंनावबो थै गैला थैयानो थांजोबो नालाय आं बेखौ सिकित्सा खालामजानो थाखाय आंनाव थाइसेबो रां गैला आं नायनानैबो लाखाजोब्बाय आगस्टिनावबो आं सानब्रै थानांबाय बेयावबो आं 40,000 फैसा खारबाय हारसिङै नाथाय आंनि ट्रिटमेन्टआ मोजां जायाखै बावबो रावबो गैयिनि थाखाय रावबो थाङा आंजों लोगोसे रावबो लोगो गैया लोगो दंबाबो बिदिनो रावबो गोरों मानसि गैया आरो आङो रावबो न'खरावबो फंबायफोरबो गैला बेनिखायनो आंहा गासैबो जेरावबो टेनसन जायो आरो फिसाफ्राबो उन्दै दा बेखौ ट्रिटमेन्ट जानो थाखाय आंनो सहाय नांगौ रायजो राजा आइ आफामोननिफ्राय बिदा फंबायनिफ्राय दा आंनि ट्रिटमेन्टआबो केन्सार हस्पिटाल केन्सार जालांबाय होनदों दाबो काजलगावआव नोंनि बेमारा केन्सार जालांबाय होननानै बुंदों ओमफ्राय आं दा बेखौ मा राहाजों खालामना लानाखै थाइसेबो गैया दा दहायबो आङो मालायफोरनाव फैसा बिहरलाबायबाय आंनि बेमारा बारा मोनबाय होननानै दा सासे मानसि बैयाव दखान होग्राया 500 थाखा हरबाय दाना आं बेजों थांनानै फैबाय दा आङो बिदि बेमाराव गोलैनानै आं मा मावनानै जानो दा बे आंनि बेमारखौ नायनो थाखाय आङो रायजो राजानाव एसे हेफाजाब बिदों आरो आंनि फिसा सानैयाबो दा फरायनायानो थिग गैला बिमा जानायनिफ्राय गोजोननाय गैला बेसेबां बैसोनि फिसाया नैबे 18 जासिगोन एबार फेब्रुवारि फैबा फिसाजोआ ना औ बैहा 14 जासिगोन माबा फैयोबा मास फैयोबा बैहा 14 जासिगोन दा आं बे फिसा सानैखौ लानानै आं मावनानै जागासिनो दं आरो आं थैयोबा सोर खांगोन बे फिसा सानैखौ रावबो नायग्रा गैया
आंनि फंबाय सानैबो आं बायदि बेमार जानानै थैलांजोब्बाय बोसोरफा आरो आंबो बे कन्डिसनाव दंबावो आं मा राहा खालामनो जाखिनि खामायदोंमोन आंनि फंबायखौ आं नायजोबदों बिमा बिफायाबो गैया बिमा बिफायाबो जाखिनि हा दङ फंबाय सानैल' फाननानै नायजोब्बाय दा आंनि थाखाय रावबो नायग्रा गैया फंबायमोन आं मा कन्डिसनाव आं नायनानै लाबावगोन जेबो राहा गैला गाबै गाबै थाबाय दा जा खामायनानै लादों आं जाजोब्बाय फंबाय आं मा खालामबावनो बारा गाबनाङा टेनसनजों आं फिसा सानैनि थाखाय आं बिराद दुखु नाङोना दा मावनानै जानो हायाबा आं माबोरै खांलांगोन फिसाफोरखौ आं बोरै फेदेरलांगोन बोरै फोरोंलांगोन फिसा सानैयाबो फरायनो आसा दङ गासिबो नों गैयाबा जों बोरै फरायगोन आयै जों बोरै रोंगोन जोंखौ सोर नायगोन होननानै बुङो बिदिखायनो आं मदद बिनाय जाबाय रायजो राजानाव जाहाथे आंनि बेमारा मोजां जानायनि फैसा थाखा एसे मदद मोननानै आंनि बेमारा ट्रिटमेन्टआ थाब जायोबा गानानै आंनि फिसाफोरखौ बजबनानै फोरोंलांनो हागोन बिदि सानदों आं दा आं मा राहाजों आं मा बुंबावनो गोबां दुखुनांथाव बाथ्रा मानगोनां जोंनि रायजो राजा नोंथांमोन मानसिनि जे स्किन बे मोखांखौ नायोब्ला नोंथांमोना गोमो नुदों जानांगौ राहाखौनो बुंनो हानाय जे माखासे बुंनो हायै बायदि जालायलायबाय आङो मादैनि दुखुखौ नुनानै मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा जि हायो मादैखौ नोंथांमोना मदद खालामहरनो हाबा मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि जि सिगाङाव अनबोनाय बैबायदि अनबोनायनि आसाखौ आं नोंथांमोननियाव मिजिंथिबाय बेवहाय आं जास्ट बेखौल' बुंगोन जों बयबो खौसेथियै जिउखौ खुंलांनांगौ संसारखौ जालांनांगौ सोरबाया गोनांथार मदद जादोंब्ला बै मददखौ होनांगौ मादैया केन्सार बेमार जादों नाथाय बियो माखासे गावनि गथ' गथायखौ बोरैहाय खांलांनांगौ बोरैहाय फेदेरलांनांगौ नैबेनिसो टेनसन जाबावदों अब्ला बेबायदि बिमा मोननो गोबां गोब्राब मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै दा बियो माबा मोनसे जायोब्ला आंनि गथ' गथाया माबोरै जागोन आंनि गथ' गथायखौ सोर नायगोन गोबां टेनसनाव दं मादैया आरो बेमारा केन्साराव थांबाय माने फाइल्स जादोंमोन होनदोंमोन नामा फाइल्स जादोंमोननो खिनायावहाय थै गबाय थायोमोन दा बेनो केन्सार जालांबाय जाहैदों मानसिनि जि महर बेबो गोमो जालांजोब्बाय दा बेखौ इमिडियेटलि गोबां सिरियास ट्रिटमेन्टआव खालामनो थाखाय नोंथांमोना रां माखासे मदद होयोब्ला मादैया मदद मोनगोन आरोना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं मादैनिफ्राय एकाउन्ट नाम्बार दङब्ला लागोन आङो एकाउन्टखौबो आङो केवाइसि बिदोंमोनबाबो दा मा जागोन हाबगोन ना हाबाथाय एकाउन्टआवबो आंनाव एटिएम सिस्टेम गैयाना डाइरेक्ट बेंकआवसो थांलायनांगौ ओमफ्राय दा गथ'फोरनाबो माबा पेन कार्ड गैयिनि जेबो जायाखै दाबो एकाउन्टआबो जायाखै मबाइलाव माबा खालामना होननानै एकाउन्ट बानायना दा एकाउन्टआनो जागोन ना जाया ओरैबायदि माने हायाखै आं बेंकसिमखौनो ओरैबायदि माने प्रब्लेम आरो सिचुवेसनाव दं आरो एकाउन्ट नाम्बारबो गैया नोंथांमोना सोरबाफोर मदद खालामनोबा अब्ला बेखौहाय माबा मोनसे न'खरनि सोद्रोमाफोर एकाउन्ट नाम्बार गोनां जेनेबा नोंसा आइनि जोंनि आइनियाथ' दंमोन बेबो दा ओरैनोसो जेन'बा जागोन ना जायाखै बेनाबो जों खालामनो हायाखै जेनेबा आंनावनो फैनानै थाफैबाय थाबायना खालामनांगौ खामानिखौ जेबो हायासै बेखौ राहायानो गैला आंनि थाखायनो आंखौनो सानफा बोथिफा मावनानै जाहोनांगासिनो गैया मावग्रा खामानियाव आरो बेबायदि जानांगौ कन्डिसनानो बिराद गाज्रि जानांगौ ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारानो गैया जागोन ना जायाथाय दङमोन ओमफ्राय आं दा बेयाव सोना हरबाबो आं बख'नानै लायनो हानाय नङाबाबो बेबायदि जानानै दं एटिएम कार्ड गैया एटिएम कार्डबो गैया बानायनानैबो लायासै आङो सिगां आरो आं लेखा रोङानैबाबो एटिएमखौबो आं बारा रोङाना ओंखायनो लायाखै गथ'फोरनाबो पेन कार्ड गैयिनिनो जायासै बिदि जानानै दं गोबां
साननो गोनां बाथ्रा जों बेखौहाय एकाउन्टखौ स्क्रिनाव माबा मोनसे साननानै बबे मोनसेखौ होथावना बेखौ साननानै आपडेट होगोन आरो जे स्क्रिनाव एकाउन्टखौ होगोन बेयावनो नोंथांमोना मदद खालामनो हागोन गुगोल पे नाम्बार बा मबाइल नाम्बार होगोन नोंथांमोना मदद खालामनो गोसोबा आंनि फन नाम्बारावबो कल खालामनानै मदद खालामनो हरनो हागोन बेनो जाबाय 7740039057 नोंथांमोना सोरबाफोर मदद खालामनो गोसो जादोंबा आरो बे फन नाम्बारा डिसक्रिपसनावबो होनाय जागोन कमेन्टनियाव आं बेखौ पिन खालामना होगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मादैया गोबां माने दुखु आरो खस्थ'आव सैसोना दं दायो रुम भारासो थाबावो मादैया रुम भाराबो होनो हायाखै होनो हाबो गैया जाहैदों आरो हौवायाबो जोंना मादैनिया बेखौ बेसेबांबा बोसोरावनो गारनानै खारबाय जाखाबाय फिसालाया 3 बोसोरमोन बे 6 बोसोरमोन फिसाजोआ 6 बोसोरमोन आरो माने फिसालाया 3 बोसोराव बे समावनो बिथांनि हौवाया माने बेखौ गारनानै खारदों जाहैदों दा बेखौ माने आलाय सिलाय खालामदों बै समनिफ्रायनो बा बै समनिफ्रायनो माने गावनि गथ'फोरखौ माने फिगासिनो दं मादैया ओमफ्राय दिनै बेबायदि खैफोद जानायनि थाखायसो दिनै गथ'फोरखौ बारा नायसननो हाया मदद होनो हाया जादों आरो दिनै रायजो राजा नोंथांमोननियावहाय खर' गंग्लाय मदद बिनो गोनां जादों दिनै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बे भिडिअखौ अननानै जेसेबां हायो शेयार खालामना हो जाहाथे सोरबाफोर मदद होनो गोसो गुदुं सुबुंफ्रा मदद खालामहरदों आरो बिनि गेजेराव बे मादैया थाबैनो हामनो हाथों नाथाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थायो जे मादैया गोबां गेदेर बेमार जाना दङ बेनो जाबाय केन्सार बेमार स' बयबो अननानै मदद खालामलाय खैफोदा बयनिबो न'खराव जायो सम लानानै जों बेखौ बयबो खौसेथियै जुदि जुजिलायना मदद खालामलायोब्ला बै खैफोदखौ जों सुस्रांनो हायो नाथाय जों खौसेथिया गोनांथार जागोन आरो सोरखौबा हिंसि खालामनायखौ ज्राब गारनानै खौसेथि मदद खालामनानै हो आं बेखौनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों रिक्वेस्ट खालामो आरो खुलुमो आरो जै बर' हारिनि जै थेंक इउ सो माच